13 नं चिरां ब्लकनि सिङाव जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जा UPPL सरकार, बे सरकारखौ मोजां मोननानै आरो बे बियाबनि बिजाथि बा MCLA मानगोदेर बे सावरायग्रानि जा मावनाय दांनाय बेखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव BPF दोलोनिफ्राय 2100 साया दिनै जयनिं जादों बा जागोन, दा बावैसोनो जानो थांगासिनो दङ। गतिके बे मोनसे सिगनेल जे रायजो राजाफ्रा बुजिबाय परिबर्तना माखौ बुङो, सोलायनाया माखौ बुङो। सोलायनाया बेखौनो बुङो जे मोनसे समाव थासारिया गाज्रिमोन, दिनै मोजां थासारि सृष्टि खालामनो हाबाय। मोनसे समाव जोंनि गेजेराव अनलायनाय गैयामोन, दिनै जोङो अनलायनायखौ दाखांफिननो हाबाय। मोनसेनि समाव जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन, दा गासैबो जाथि जनगस्ति गोरोबलायनाय फैफिनबाय। मोनसे समाव जोंनाव खौसेथि गैयामोन, दा जों गासैबो जाथि जनगस्तिखौ लानानै खौसेथि हान्थिलांनो हाबाय, जौगाथायनि जांख्लायाव गाखोनो हाबाय। बेनो सोलायथाय आरो बे सोलायथायखौ मोजां मोननानै, परिबर्तनखौ मोजां मोननानै दिनै UPPL दोलोआव दोलै नोगोरै BPF दोलोनिफ्राय जयेन जाफैगासिनो दङ आरो बेनिख्रुइ साबसिन थासारि जोङो थानो हाया होननानै जोङो दिनै उपलब्धि खालामनो हादों। हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव स्ल'गानजों जों खोनाबाय थादों। मोनसे खोथाखौ नाय जे थांनाय 17 बोसोराव माने बर' हाटाव नङा, माने बिटिसिखौनो धंस' खालामनायनि, प्रमद बर'नि बाथ्राखौथ' बाद दोन, बिटिसिखौनो धंस' खालामनायनि बिथाङा मोनसे बाथ्राखौ माबा खालामदोंमोन, जेराव प्रमद बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा फोजोबस्रांनायनि थाखाय मोनसे थांखि लादोंमोन। मानोना बिथांमोननि जा नोजोर, बे नोजोरा बर'फोरखौ माहारियारि बादनिफ्राय जानगाराव दोननानै कमप्लिटलि डिस्ट्रय खालामनायनि। गतिके बेखौ दिनै रावबो जाम्बा जाम्बियाबो बुजियै गैलिया। जाहोनाव दिनै हाग्रामाया माने मा होनगोन, जोंबाय थानाय हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय मासे गुमा गोरान बायदि जानानै फैबाय। सार, जिसुआ सुमफ्रामारिया बे एरियानिनो सासे एरियानि गासैबो रायजो राजाफ्रा गावजों दं होननानै दाबि दिखांबाय थायो, बेनि सायाव मा बुंनो सारा? कालि फुजा दुर्गा फुजायाव जुवा गेलेनो थाखाय, मेला जागोन, दुर्गा फुजायाव मेला जागोन, मेला फैयोब्ला बिथाङा हागोन जुवा गेलेनानै। बेसेबांसो रोदाजों बिफां दंबावो दायो? रोदा गोनां बिफां हाग्रामानि गैलिया, मानोना हाग्रामाया गावनि जेसेबां सम्पथि दङमोन बेखौ फानजोब्बाय। जोङो दुखु नांदों, हाग्रामाया 17 बोसोर रायजो खुंबाय, जाम्बाबाबो जाम्थाबाबो मोजाङै रायजो जाथोंसै, गावनि फिसा फिसौखौ मोजाङै फोरोंथोंसै, इन्जिनियार डक्टर खालामनो हाथोंसै। IAS IPS आव बिथाङाबो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों जा जे कम्पिटिटिभ एग्जामफ्राव बर' हारिखौ जौगानाय हारि हिसाबै देखायनो नागिरदों, बिनि फिसाफोरखौबो जोंनि बे कम्पिटिटिभ थांखिजों मा होनो सफिस्टिकेटेड थांखिजों जोंनि जा खामानि मावनाय बिनि फिसाबायाव बाहागो लाथों मोनदोंमोन। दा जाबायदि सम्पथिफोरखौ फानजोबना लाबाय, मोनसे समाव जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ बेखौ गुमनोनो हाग्रामाया समायबावनाय नंलिया।